हेल' गाइस, गुड मर्निं। बयखौबो दिनै गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। मानो होनबा दिनै मोनसे शुटिं सोलिदों आरोना जोंनिया। ओमफ्राय आं दायो बिखाथियाव दङ। ओमफ्राय दायो आं नै जबाय आरोना, शुटिंआ सोलिसिगोन। एबार स्टार्ट जासिगोन आरोना। नै आं थफि लानांदों, ओमफ्राय नै बे गनखौ लानांदों आरोना, बिजोंनो आं सोलिगोन दा। ओमफ्राय लाजिया फानजिया बिबथिनांसिगोन आरोना आं। नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम। नोंसोर है जिजांग्रोना हायोबा फन्द्रसो नैलाय। होनबावनांगौसो। आयै। नायजोबोलै गोजौनिया। ओइ गोजौआव नाहरलायदो अभार ब्रिजआव। ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। रुको जरा, सबर करो। गोजौआव नायलायनो खनसे जाबाय दा। अभी मजा आएगा ना भिड़ो। माल किधर है? कर कर साथ देखो। देखो ना, कैसा कपड़ा लगे हैं। बिस्करी बिस्करी चश्मा किधर है क्या? ना आदमी लोग वीडियो ले रहे हैं इसको। ओ। मिनिनाब्रा। दङ मिनिया मालाय हरा। ओ दे दे, one two three, दे जाबाय। आरोबाव। A few moments later. आब' आब', जुमाखौ मैया सोरबा दुथांफोरा बुथारलांबायनो। हेल' गाइस, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। नै दिनै बेलासि समाव जों माने शुटिं जोबखांनानै माने जों मोनसे जायगायावहाय बेरायनो थांनो नागिरदों आरो ना, गामि नायथिंनि गोदान हादान, एकदम बिराद गोजानसो आरो ना, बिराद गोजानावसो दङ। ओमफ्रायो आं माखासे आर्टिस्टफोरखौ खिन्थिनि, आंनि उनावहाय खिबु उनाव आंनि उन उन फैगासिनो आरोना बिसोरो। फैलाय बिसोरनो आरोना, लाइमोन गोजासो गासिबो। ओमफ्राय जों औ नै बिनाहाय मोनसे, ओमफ्राय खानाया गोमोन आरोना फारसे, मानि थाखाय जाहोन दं बिनाबो, मानि थाखाय जानाय जाहोन दं आरोना। नै बिसा बिराद सिग्रेटार देन्जारसो। ओमफ्रायो बिथिं मा गामिथाय मिथिया आरो, नै ओरै थांगासिनो जोङो। होलांसै, बेरायनोसै। क्लोज फ्रेन्ड मेरा। येस फ्रेन्ड, बेस्ट फ्रेन्ड। औवाबारि, औवाबारि दख्ला दख्लि जायगा, नै खामला खामलि जानाय। थेंगिरि। बयबो जानो हायो। बयबो जानो हायो। फानि खालाम खालाम थांगोन जोङो। दहाय नै बै सासे लंपेन्ट गाननायानो थेंगिनियानो आंनि मुसुगुरखौ फुना होदों, ओरैबायदि सादोंना। नोंसोर फुजा नांगौबाथाय गोगोम बारद'बाय थागोन नोंसोरो, मोदोमानो थांफानो नागिरो खिन्थु गाजासो। नै जोंहा। मोनफैबाय आरोना न'आवहाय। नैबे दखानाव हाबदों जोंहा लोगोआ सासेया, बिसानियावसो एक्ट्रेस जानाय लाहानियावसो जोङो माने थांगोन नालाय, बिसानि खानदान जायो आरोना, माने जाथि खुरमा। ओमफ्राय नै दखानाव हाबदों जोङो, माबा मोनसे मेथाइ लानो नागिरदों। बेलाय दखानाव।